आलाय बिनानाव फैद' Tanggo ada. Sir, habna hakan na? Yes, come in. Fैदालाय फै फै जिराय फै जागोन सार सार जोङो बिटिसिनि बाहेरनि गफुरनिफ्राय फैनाय जादों सार जोङो सारनि कलेजखौ मोजां होननाय खोनानानै नैबे आंनि बिनानावखौ सासेल' बिनानावखौ एडमिसन होनो फैदों सार अन्नानै नोंथाङा जुदि जायगा दङब्ला आंनि बिनानावखौ एडमिसन होदो सार जागोन दे आं जोबोद मोजां मोनदों जों जोंनिफ्राय बेसेबां हायो नाजासिगोन आरो नोंबो नाजानांगोन Okay, sir, sure. आरो माबाफोर उसुबिदा मोनोब्ला नों आंनो खिन्थाफैब्लानो जाबाय औ जागोन बिदिब्ला गोजोननाय थाबाय सार नोंथांनिसिम रोजा रोजानो दे जागोन दे Thank you, sir. Thank you so much. अके खोनासंआलाय आं नोंखौ बे बड'लेण्डनि मुंदांखा कलेजाव ओरैनो एडमिसन खालामनानै होआखै नों कलेजनि मुंखौ लाखिनांगोन आरो जोंनि आइनि आरो आंनि सिमांखौ जाफुंनांगोन बेखौथ' आं मिथिबाय नाथाय आंखौ एथ' गोजान कलेजाव फरायनो दोनहोनानै नों आंखौ खबर लाथाराबा आं मिथिया मास मोनसेयाव नों आंखौ खेबथाम खबर लानो फैथारनांगोन जामिनोमा नोंलाय दहाय सारा मा होन्दों नों खोनाखायाखै होनबा आरो माबाफोर उसुबिदा जायोबा नों सारखौ बुंबानो जाबाय ना आं नोंखौ खबर लाफैबाय थाखागोन ना थौ थांसै थौ नोंनि रुमखौबो रायलायना गालांखानोसै आं दिनै जिराय थौ आदा थांसै थ' ओइ बेगा हर बेग नांगौ बेथ' लेडिस बेगसो बेगा हर होनदों आं बेग नांगौ हो नों आंनि गासिबो मानसिफोरखौ बुजिबाय नङासै नायगोन आंबो नोंखौ थैद सिखावसारा थां नै जारु नोंनि बेगा Thank you so much. टाउनाव बेरायोब्ला एसे मोजां बेराय टाउनाव गोबां सिखावफोर थायो अ जारु नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा आलायस्रि नों बहा थायो आं बेवहायनो थायो आच्छा दे उनाव लोगो मोनसिगोन ला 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 सोरबा सेंग्रा गोसोखाङाखैथ' नों थिगखौनो बुंदों आं दिनै टाउनाव थांनायाव ओरैबायदि हेन्डसाम सेंग्रा लोगो मोनदोंना बिनि रायज्लायनाय फाव फेसन जोबोद मोजांथारमोन मोजांथार ना फाग्लि ओइ फाग्लि आंनि बानायना होदो ना
थोद आंनो मोजाङै सिनायथि जायाखै आंनो मोजाङै रायथिलायाखै आरो नोंनो बानायना होनायनि खोथा बुंदों दोन बेफोरखौ साननानै नों खर' साननाङा नों फरायनायाव गोसो हो आंनिसोखा बे सरि दे सरि नांला दे नोंनो लादो ओइ नाथाय सेंग्रानि मुङा मामोनबा मुंखौनो सोंना लानो रोङासै आङो हे फाग्लिसो नों नाथाय गामिया बेना बबाव बेखौबो सोंना लानो रोङासै हे फाग्लिसो नों नामबो मिन्थिया गामिबो मिन्थिया सानबाय थादो नोंहा आंहा उन्दुनोसै आरे लैथो खोनासंलाय लैथो हट गान्दुफ्रा आंहा उन्दुनोसै उन्दु नोङो बेवहायनो ओइ रोमबिमा नों ओंखारबोन एसे बाहेराव ओंखारबो थामनो मा जाखो आरामनो जिरायलाय नों बेहाय हा माथो जाखो हा मोसौफ्रा दोस्लायबायना बिमा दोस्लायबाय नैलै आं नोंखौ हारसिं गोदाव सोराव नुथारबायलै बिमा खामानियाव जोबोद खस्थ' मावनाय नुथारबायलै आं नोंखौ बेखायनो आङो हाबाखौनो खालामसै नामा मा बे बोरै गोसोआव हाबा खालामनो ए लाजियाबो नोंना खोथाया बोरैबा थांबायलै हा जोंहालाय फिसाला गैखाया होमबा गराय सेराव फैहैनाया मानसियानो सफैयाखै बेबा मानिगोन ना मानिया सफैनो दानि जुगाव वाट्सएप फेसबुक मबाइलजों बिहामजो लाबोनायखौ आं माब्लाबाबो थैबाबो आं मानिया मानिखायाबा आंनि बायदि सोलिनांगोन बियो आङो बेखायनो नोंनो खोन्थाखाबाय बिमा हौबो नारेंगुरिनि मन मास्टार बिथांनि फिसाजोखौसो आं बिहामजोनि थाखाय थि खालामनाय जाबाय आं मिथियाहाय नों मा खालामदो जागोन दिनैनि गिबि सेसननि गिबि क्लासाव आं नोंसोरखौ बरायनाय थाबाय नोंसोर नोंसिनि आइडेन्टि कार्डआव थानाय गासैबो कलेजनि नेमखान्थिफोरखौ फालिनानै सोलिनो नाजा बुजिबायना दा जोंनि बर' थुनलाइ मुलुगाव गिबि सल'माया जोनोम मोन्दोंमोन इं 1960 मायथाइयाव आरो बे सल'मानि मुङा मा मुं मिथिगौना बेयो जाबाय जुजाइनि अर आरो बेखौ सोर सुजुदोंमोन बर' थुनलाइ मुलुगनि सल'मानि सम्राट एबा राजा बेनो जादों चित्तरन्जन मुसाहारि आलायसि मा फाव बियो नो सर आं जा बुंदों नोंसोर मोजाङै खोनासं आलाय दिनै नोंखौ जोबोद समायना नुदों जाहोना मा नोंखौबो जोबोद मोजां नुदों दे दिनै औ नंगौ नामा औ थेंक इउ आलाय नोंसोरनि जायगायाव गोबां समायना सिख्लाफोर दं नामा औ दंथ' आरो आंबो जोबोद थांनो गोसोलै नोंसोरनि जायगायाव बेरायनो मानो लाङा जानो लांगोनथ' आरो नाथाय नोंखि थांगोन औ मानो थाङा जानो थांगोनथ' आङो दे जागोन दे एबार बैसागुआव आं नोंखौ जोंनाव लांगोन आलाय फंसे खोथा नों मैया लैथोमानि सिगाङाव माबाफोर बुंदोंमोन नामा जेबो बुङाखैथ' जेबो नङा दे होनब्ला आं थांदिनि एसे इम्पर्टेन्ट खामानि दं लोगोफ्रा नेगासिनो I love you. ओइ लैथो दिनै थांनांला ना गाबोन आंजों ज' थांदो आं हारसिं एथ' बरिं मोनगोन मिथिगौ ना आंबोथ' थांनो गोसो गैयामोन न'खराव माबा फुजा होयोनो मा फुजा न'खरनि फुजा बे फुजायाव गासैबो न'खरनि मानसि थाजोबनांगौनो आंथ' जा थांनो लुबैबायमोन ना
नाथाय आदाया मा खामानि ओंखारखोथाय गाबोनसो फैनो हायोनो आं गाबोनसो थांसै ओइ बैसागुआव एबार जाहोनाव थांनो नांगोन दै औ सियर बैसागुआव नोंसिनाव थांनानै नोंसिनि गामिनि सेंग्राफोरजों थिगसे मोसाहैनांगौ जागोन दे थादो आं थांसै औ दे बाय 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 नोंनाथ' हाबाया थिग जाबाय मा सोरजों अरन बिफाया नोंखौ बिहामजो फसायबाय नंमारगौ औ हाबा मोनजासिगोन माथो जोंहा हाबा मोनजासिगोन औ सफैबाय बा माथो आदाखौ गरासनफ्राय फैनानै हेन्डसामसिनसो नुसिनथारदों मा खबर नोंसोरलाय नानिमोन औ मोजाङानो आदायाथ' हाबाया जेलिजों थिग जाबाय मा आदा नों बेखौ मिथिया नामा मोनथियाथ' आं मिथियाबा सिलिनाव सोंना लाबानो जाबाय आदाया मोजाङै सफैबायना औ सफैबाय जोंनाव गाबोन बेरायहै दे जागोन दे थांनोसै बिदिबा आच्छा नोंथाङा आंनि फिसाजोखौ मा मोजां मोननानै बिहामजो महरै गनायनानै लानो सानखो हा नोंथाङालाय हाबानि बाथ्राखौ मा गोदो होननानै साननो गोदो नोंजों आंजों सेंग्रा बैसोआवनो बिबाय लिंलायाखै होमबा नंनायाथ' नंगौ नोंथां अब्लाबो आहा फिसाजोनि हाबानि थाखाय एसे साननो गोनां बाथ्रा दं दा नोंथाङा जेबो बाथ्रा साननांगौ गैया हाबानि खरसा पातिखौ आं गासिबो थाग थियारि खालामनानै लाखाथारबाय ना नोंथाङा आंनि सायाव माबा उसुबिदाफोर दं नामा गैनायाथ' गैया नोंथां नोंथांनि न'खराव आंनि फिसाजोआ बिहामजो महरै फैनो मोनोब्ला बेनिख्रुइ साबसिन मा बाथ्रा थाबावनो गोजोननाय थाबाय नोंथां आंना फिसालाया दिनै सफैनांगौ बाथ्रा दं नै फिसालाया सफैबायानो फिसाला नै नोंनि बिहावा दे नोंथां जागोन दे थाथ'लायदो समा सफैग्रोथोंसै थादो फिसा फिसा आं नोंनि हाबाखौ थिग खालामबाय सिख्लाया नायनोबो जोबोद मोजांथार आफा आंनोथ' नोंसोर खेबसे सोंना नायजायोमोन बे खोथाखौ मा आं नोंनाव सोंना नायनांगौ नों फरायसालियाव फरायनायखाय आंनिख्रुइ गोरोंसिन जाबायना आफा आं गुबुननो रादाय होबाय आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा बावनो हानाय नङा बिदिबा नों जिउखौ बावदो नों आंनि फिसाला नङा फिसा मोनब्ला नों आंनि खोथाखौ मानिगौमोन गनायगौमोन नङा आफा आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा बावनो हानाय नङा बोरैलै सिगांबोनो दिनैबाबो हंगार नोङो फासि लानानै थैथारनोसै आं नाङा नांगौ हमथानाङा हंगार नांगौ हमथानाङा नोंबो फिसालाखौ दसेखौनो जिरायनो होआब्ला जिरायनो होनो आफा आं नोंसोर बुंनाय बायदिनो मानिगोन नों बिदि दाखालामसै नोंसिना आलासिया माला फैगोन जानो माला फैगोनथाय गाबोन फैगोन खोमा बिदा लायनो थांदोंमोन ए बड'लेण्डआवबा मा फरायहैदों माबा एम ए ना मा फरायहैदोंनो हाया आंबो मिथिया हनै फैबायबो आयु फाग्लिया बड'लेण्डआव थांनाया मोजां जाबोथारदों आयु माथो मादैमोनबो दंफैजोबोलाय जोंखौ फैगोन होनना नेखादों खोमा फिसा सफैमारबाय फिसा नै मादैमोन आंना बिनानावा गरेस्वराव थाहैनानै लेखा गोरों जाना फैबाय नंगौ गामिनि बे एलपि स्कुलाव मेदामसो खालामबावसै आङो दे हामथारदों दे ओंखाम खुलिद्राय ओंखाम संनोबा ओमफ्राय नोंसोर दासो मादैमोना दहायनो गोबाव जाबाय एसे मोजाङै दङ दा औ मोजाङैनो दं दे रथ' होमबा जिरायथ' आं आथिं आखाइ सुना फैनि थां फिसा थां
आलायस्रि आलायस्रि फैमारगोन ना फैमाराखै बाल बिलाय